खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। आसामनि सोरखारि मावख'गिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दिवालीनि गिफ्ट हिसाबै आसाम सोरखारा आसामनि सोरखारि मावख'गिरिफोरनि थाखाय 4% एडिशनेल डियारनेस एलाउन्स DA बारायनानै होनो थाखाय थांखि लाबाय आरो बे बारायनाय डियारनेस एलाउन्स DA खौ सोरखारि मावख'गिरिफ्रा सोलिबाय थानाय दान अदेबानि बे दाननिफ्रायनो मोननो हागोन आरो 4% एडिशनेल DA बारायनाया थांनाय 1 जुलाइ 2022 निफ्रायनो जागायजेनगोन। आसामनि सोरखारि मावख'गिरिफोरनि थाखाय 4% एडिशनेल DA बारायनानै होनाय जाबाय होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायथिदों आरो दिवाली फोरबोनि थाखाय गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरदों। सुनिल बर'आ गावखौ पुलिसनि आखायाव गथायबाय गवालपारानि दुधनৈ पुलिस थानायाव गावखौ गथायनानै होबाय सुनिल बर'आ। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बक' पुलिस थानानि सिङाव थानाय मोनसे डाकाति केसजों सोमोन्दो दंमोन सुनिल बर'आ। बेनि अनगायैबो दुधनৈ पुलिस थानानि सिङाव मोननै डाकाति केसजोंबो सोमोन्दो दंमोन सुनिल बर'आ। डाकाति केसाव सोमोन्दो थानायनि अनगायैबो दुधनैआवनो फ्लिपकार्टनि मोनसे केसावबो सोमोन्दो दंमोन सुनिल बर'आ। दा सुनिल बर'आ गावखौनो गथायबाय आरो पुलिसा सुनिल बर'नाव गोख्रोङै सोंनाय फिननायखौ लागासिनो दं होननानै बक' पुलिसा मिथिहोदों। गुवाहाटीआव गिथावना मानसि बुथारनाय जाथाय गारिनि साबिजोंनो गाग्लोबनानै बुथारदों सासे जुनार फाहामगिरिखौ। गुवाहाटीनि सानजा फारसे थानाय प्रतीक्षा देहा फाहामसालिनि मोखाङाव जादों बे जाथाया। बुथारजानाय सुबुंनि मुंखौ कनजित मेथि होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ सासे बर' सुबुङानो खालामनायनि अजद मुङा सुभाष बसुमतारी। जाथाया जानायनि उनावनो दावराव दावसि जानायलाय दिसपुर पुलिसनो खौरां हरनानै दिसपुर पुलिसा नायबिजिरनाय हाबाखौ मावफैदों। फोरमायथिनाय बायदिब्ला देहा फाहामसालिनि मोखाङाव थानाय गंसे रेस्टुरेन्टआवनो जानो मोन्दों बे जाथाया। रेस्टुरेन्टनि मालिकजों लोगोसे सासे सुबुं आरो डक्टर जयैनो दंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला सुभाष बसुमतारीनि बिमाया रेस्टुरेन्टनि बिगोमानिफ्राय 4,000 रां मोननो गोनां दंमोन। बेखौ लानानै दावराव दावसि जानायावनो कनजित मेथिया होबथादोंमोन। बेयावनो कनजित मेथिखौ सुभाष बसुमतारीया बुथारदों होननानै अजद थिखांदों। जाथायनि सायाव दा नायबिजिरनाया जागासिनो दङ। बिटिआर आरो मिज'रामनि लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गेजेराव जानाय ISPL सिजन 1 नि फाइनालाव बिटिआरनि हानजाया देरहासार जानो हाबाय। क'क्राझारनि साइ SAG सेन्टाराव खुंजानाय ISPL सिजन 1 नि फाइनाल गेलेनायाव बिटिआरनि हानजाया मिज'रामनि लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि हेंथायै गेलेनायाव 1-0 ग'राव देरहासार जानो हाबाय। देरहासार जानो हानाय लेखायै बिटिआरनि हानजाया 3 लाख रांजों लोगोसे ट्रफिखौ मोननो हाबाय आरो फार्स्ट रानार आप हिसाबै लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि हानजाया 2 लाख रांजों लोगोसे ट्रफिखौ मोननो हाबाय। बेनि अनगायैबो सेकेन्ड रानार आप महरै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल हानजाया 1 लाख रांजों लोगोसे ट्रफिखौ मोननो हाबाय। ISPLआव बयनिख्रुइबो बांसिन गल सोनो हानायनि थाखाय जोंब्ला ब्रह्म बिथांनोबो गल्डेन बुट बान्थाखौ होनाय जाबाय। मैयानि फाइनाल गेलेनायाव अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण चौबे बिथाङाबो आलासि महरै नुजाथिफैदोंमोन। ISPL सिजन 1 नि फाइनाल गेलेनाय नायनो थाखाय गोबां रोजा रोजा सुबुं थुबुर जानायखौ लानानै गोजोननाय फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे सन्टोष ट्रफि ग्रुपनि गेलेनायखौ बिटिआरआव हस्ट खालामनो मोनोब्ला अल इन्डिया फुटबल फेडारेशना गोजोन मोनगोन होननानैबो बुंथि बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि बे बोसोरनि सन्टोष ट्रफिनि मोनसे ग्रुप लिग मेच जेराव 15 मेच थागोन बेखौ बिटिआरआव खुंनो हायोब्ला अल इन्डिया फुटबल फेडारेशना गोजोननाय मोनगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो ISPL सिजन 1 नि फाइनाल गेलेनायाव बाहागो लाफैनानै अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण चौबे बिथाङा बिटिआरनि फुटबल गेलेग्रा हान्जाखौ उडिशायाव गेलेनो थाखाय हांख्रायदों आरो बिथांनि हांख्रायनायखौ गनायदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो। बाक्सायाव SSBनि गोख्रों सिग्रोमनायाव दंफां हमनो मोन्दों। हरनि 2:35 गंनै ट्रेक्टराव आबुं जानाय दंफांखौ हमनो हादों SSBआ। हमनो मोननाय दंफांफोरा गाम्बारिजों लोगोसे माखासे गुबुन गुबुन दंफांफोरमोन होननानै फोरमायथिदों SSBनिफ्राय। सिब्रुबारिनिफ्राय भगभारा थांनाय लामा दुमनियावनो दंफांजों आबुं जानाय ट्रेक्टरखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों। जायनाखि ट्रेक्टरजों दंफां लाबोनायफोरनिया दंफां बारहोनायनि थाखाय जेबो गनायथिलाय गैयामोन आरो फोरमानलाइबो गैयामोन। बेनिखायनो आयेन बेरेखायै दंफां लाबोनायनि दायाव दंफांजों लोगोसे गंनै ट्रेक्टरखौ हमनानै सिलपाता बाटाबारि रेन्जनो गथायनाय जादों होननानै फोरमायथिदों। गोजोनथाव खौरां जाबाय थानाय T20 वर्ल्ड कापनि ओपनिं क्रिकेट मेचआव भारतआ पाकिस्तानखौ 4 उइकेट्सआव फेजेननो हाबाय। मेलबर्न क्रिकेट ग्राउन्डआव जानाय T20 वर्ल्ड कापनि ओपनिं मेचआव भारतआ 160 रानजों देरहासारनो हादों जेराव पाकिस्ताननि हानजाया 159 रान बानायनानै जेननो गोनां जादों। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय T20 वर्ल्ड कापआव
गिबि गेलेनायाव भारतआ नांगौ बायदि पारफरमेन्स दिन्थिनो हायाखैमोन नाथाय विराट कोहली बिथांनि मोजां गेलेनायजों भारतआ सुथुर हादर पाकिस्तानखौ फेजेननो हादों जायखौ लानानै भारतनि गासैबो थागिबिफोरानो दिवालीनि सिगां गोबां रंजानायखौ दिन्थिफुंदों बेराफारसेथिं T20 वर्ल्ड कप मैच सोलिफुबाय थानाय समावनो शिबसागराव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों शिबसागरनि भास्कर ज्योति सिनेमा हलाव T20 वर्ल्ड कपखौ दिन्थिनाय जादोंमोन बेयावनो खेला नायफुबाय थानाय समावनो बिट्टु गगৈ मुंनि सुबुंनि जिउ खहा जादों बिथाङा शिबसागरनि गणकप्रतिनि थागिबिमोन आरो बिथाङा जुलि जानायमोन दासिम गथ' गथाय गैयामोन नाथाय बिसिया गोरबोआव दंमोन जाथायनि सायाव लोगोफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला खेला नायफुबाय थानाय समावनो खेलानि जोबनायथिं बिट्टु गगैआ हरखाब थाल गैयै जादोंमोन लोगोनो बिथांखौ खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन नाथाय देहा फाहामसालिनिफ्राय बिथांखौ थैबाय होननानै फोसावदों खेलायाव देरहासारनायनि खुसिजोंनो जानो हागौ बिथांनाव प्रेसार नङाब्ला हार्ट एटेक नङाबा स्ट्रक जानानै बे जाथाया जानो मोन्दों होननानै सन्देह खालामनाय जादों नाथाय पस्टमर्टेमनि रिपर्टआ दिनैसो ओंखारगोन आरो पस्टमर्टेमनि रिपर्टआ दिनै ओंखारोबा गासै थैनाय जाथाया सोराङाव फैगोन होननानै लोगोफोरा फोरमायथिदों श्रीरामनि जोनोम जायगा अयोध्यायाव 15 लाखनिबो गोबां आलारि बाथि फोजोंनानै जारिमिन सोरजिदों दिवालीनि सिगां अयोध्यायाव थानाय सारियु दैमायाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा थांनानै खुलुमहैदों जेराव 15 लाखनिबो गोबां आलारि बाथि फोजोंनानै श्रीरामनि जोनोम जायगा अयोध्याखौ जेरैथिंबो गोजों खालामदों दिवालीनि सिगां आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारियाव इउपिनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ बिथाङाबो बाहागो लाहैदों जेराव आलारि बाथि फोजोंनानै जारिमिन बानायनायजों लोगोसे गोबां हाबाफारिफोरबो लानाय जादों दैमानि सेर 15 लाखनिबो गोबां आलारि बाथि फोजोंनायजों मोनसे समायना सावगारि बेरखांदों जायखौ नायनो थाखाय गोबां सुबुंफोराबो थुबुर जाहैदों खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं मोनसे जोबोद गेदेर अफार लानानै फैदों मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास हन्डा शोरूम आरो चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH हन्डा शोरूमा नोंथांमोननि थाखाय मोनसे गेदेर अफार फोसावदों फुजानि थाखाय फोसावनाय जादों बे अफारखौ नोंथांमोनहा बाइक एबा स्कुटि बायनो गोसो दंबा बे खाबुखौ थाबैनो लानो हागोन लोगोसे नोंथाङा नोंथांनि जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइक एबा स्कुटिखौबो सोलायनानै गोदानै बाइक एबा स्कुटि लानो हागोन फुजानि अफारफोरा जाहैबाय खम रां होग्रोनानैनो एबा ल' डाउन पेमेन्ट होनानैनो फाइनान्सआव नोंथाङा गारिखौ मोननो हागोन नोंथांनिया जुदि बेंक एकाउन्ट गैयाबा बेंक एकाउन्ट खुलिनानै होनायनिबो राहा दं बेसेन नाङालासे मोननै हेलमेट मोननो हागोन बेनि अनगायैबो स्क्रेच अफारबो दङ जायखिजाया माबा मोनसे प्राइज मोननो हागोन जेरै टिभि साइकेल कुकार मिक्सार आरो फुल टेंक पेट्रल नोंथांमोनहा मोननो हागोन जायखिजाया मोनसेखौ नोंथाङा मोनथारनो हागोन फुजानि धामाका अफारा थांनाय 5 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 अक्ट'बरसिम थागोन चिरां जिल्ला बिजनि खामारगुरिनि दानसोरां बर' बिथाङाबो गावनि सिमांनि मटर साइकेलखौ बायनायाव गंनै हेलमेटजों लोगोसे बेसेन नाङालासे साइकेलबो मोननो हाबाय मानास हन्डा शोरूमा मानिकपुरनि इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्टा दिगाव नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9706679347 नङाबा 9401616128 नङाव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन आरो चिरां जिल्लानि काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH हन्डा शोरूमनिफ्राय माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 8720957824 नङाब्ला 9101037416 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों